जाहैबाय AS 308649 बे गारिया उनाव थानाया आरो सिगाङाव थानाया AS 01 EY 1922 नैबे बोलेरो गंसेया नै गंसेया बे आरो गंसे फैबावगासिनो नैबे गंसेया जोंबो उन फल' खालामगासिनो दङ बे बोलेरो गंनैखौ एक्जेक्टलि बहा लांमारगोन पुलिसा जोंनो इनफरमेशनखौ होआखै नाथाय जों बेलेग सर्सनिफ्राय मिथिनो मोनदों जे सेन्ट्रेल जेलाव लांगासिनो दं होननानै माखासे रायजो राजाफ्रा बाथा सारनि सायाव डियार नाब्ला सार बायदि जानो हागौ नामा बा फासिनि अर्डार जानो हागौ नामा होननानै रायजो राजाफोरनि गोसोआव साननाय फैदों नाथाय रायजो राजाफोरनि खाथियाव आं स्पष्ट फोरमायो बाथा सारनि माखासे सेक्सन धारा लागायनाया डियार नाब्ला सार बा फासिनि अर्डाराव थांनाय नङा माखासे इन्डियानि ल' बायदि 120 आरो 506-387 बिनि माखासे साजाया 7 बोसोर आरो 2 बोसोर दा जाय बाथा सारनि उकिल जानानै केसखौ नांगोन बिथाङा स्ट्रं जाहाथे आरो गुबुन केस धारा आरो लागायनो हाया बिनि थाखाय बाथा सारनि जाय उकिला बाथा सारनि जानानै नांगोन बिथाङा जाहाथे सरकारनि खाथियाव बा कर्ट कासारियाव जाहाथे मोजाङै स्ट्रङै माथो होनो हायो दो सेक्शन है सेक्शन 120A और सेक्शन 120B सेक्शन 120A में तो क्रिम को प्रूव कर देता है तो ये A और B लायबल होंगे क्रिमिनल कॉन्स्पिरेसी गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि समाव आं बाथानि सायाव फंनैसो भिडिअ खालामनो थाखाय फैदों दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै गिखांनाय फैदों बाथा साराबो डियार नाब्ला सार बायदि थैजासिम जेलावनो थानांगोन नामा फासिनि अर्डार जागोन नामा बयनिबो गोसोआव गिखांनाय फैदों नाथाय मैया NLFB आफादनि चेयारमेन सारा माखासे धाराखौ फोरमायदों बे धारानि सेक्सनखौ आं माखासे गुगोलाव सार्च खालामना नायदोंमोन 120 121 बेफोरनि धाराया मथा-मथि बोसोरनै जेल जानायनि थाखाय इन्डियाननि ल'आव दङ आरो 506-387 बेफोरनि माखासे धारानि फानिसा जाहैबाय 7 बोसोरसिम जेल जानांगौ जायो तेरी हालत इस तरह कर देंगे तो जान से मार देंगे या कोई शरीर का अंग भंग कर देंगे अगर कोई ऐसा व्यक्ति करता है तो उसके खिलाफ IPC की धारा 387 के तहत मुकदमा दर्ज किया जाएगा दोस्तों अगर इसमें हम सजा की बात करें तो इसमें 7 साल तक का सजा का प्रावधान है हयथ' आं बुंलांनाया माखासे गोरोन्थि जालांनो हागौ बेनि थाखाय आजिखालि बयनावबो माखासे दामि मबाइल थायो फार्स्टआव थांदो दा जेनेबा नै गुगोलाव थांसै आरो ना गुगोलाव थांनानै मा खालायदो इन्डियान जायखिया इन्डियान ल' लिराबाबो जायखिया ल'खौल' लिरदो आरो LAW बेनिफ्राय मा सेक्सन IPC लागायदों ना मा लागायदों IPC लागायदोंबा IPC होदो ओमफ्राय केसनि धाराया मा होदों बे अबे सेक्सन जेरै सेक्सनाव लिरदों बेफोरखौ लिरनानै जेनेबा बे फार्स्टआवनो बाथा सारनि माबाखौ सार्च खालायबाय आरो 120 बिदि लिरना लाबाय दा लिरना लानानै डाइरेक्ट सार्च खालायदो सार्च खालायनानै बे फैबाय नालाय ओमफ्राय दा डाइरेक्ट भिडिअ'आव थांदो भिडिअ'आव थांनाय लोगो लोगोनो फैनाय लोगो लोगो नोङो भिडिअ' क्लिप खालायनानै खोनासंबानो जाबाय भिडिअ' क्लिप माबानो खोनासङोबानो बे खोनासंबानो फरायनो रोङाबाबो माखासे आयेननि खोथाखौ खोनासंनो बा खोनासंनानै माखासे बे धाराखौ बुजिनो हागोन आरो दा आं दहाय एसे सिगाङाव आङो खोनासंदों 120 आरो 121 बिनि माखासे धाराया बोसोरनै जेल जानो गोनांबो जानो हागौ आरो 506-387 बिनि माखासे धारा साजा इन्डियाननि ल' बायदि माखासे फानिसा 7 बोसोरसिम जेल जानो गोनांबो जानो हागौ माखासे दादागिरि सोरखौबा दम होनाय ओरैबायदि थाखा फैसा हराबा माने सिगु खालायनाय बेफोरखौ आं बुंलायनायनिफ्राय गावनि मबाइलाव सार्च खालायनानै गुगोलाव थांनानै सार्च खालायबानो जायो मैयानि थांनाय समाव
NLP सारनि माखासे दाराखौ बाथा सारखौ मा दारा 121 21 1 22 ओमफ्राय 506 387 नामा बेफोरखौ गावनि मबाइलाव ल'खौ लिरदो गुगोलाव थांनानै डाइरेक्ट LAW होदो बेनिफ्राय IPC होनदों IPC होदो बेनिफ्राय बै 120 मा खिथादों NLP चेयारमेन सारनिफ्राय बे माखासे दाराखौ सार्च खालामना नायोबा बाथा सारा बेसेबां पानिश बा मा माखासे खोथानि थाखाय साजा मोननो थांदों बेफोरखौ स्पष्ट बुजिनो हागोन बिनि थाखाय 506 387 बिनि माखासे दारायाव 7 बोसोर जेल जानोबो गोनां जानो हागौ आरो 120 नि माखासे साजाया 2 बोसोर जानो हागौ दा बिनि थाखाय बाथा सारा अबे समाव सोरखौ बेसेबां टाइमाव दम हरदोंमोन बेसे टाइमाव थाखा फैसा सोरनावबा सिगाव खालायनानै माखासे दादागिरि खालायदोंमोन बेफोरनि माखासे काउन्टारखौ जाय बाथा सारनि उकिल बिथाङा स्ट्रं जानांगोन जाय बाथा सारा ल'नि उकिलखौ लागोन बिथाङा ओरैबायदि स्ट्रं जानांगोन बाथाया खैथायाव मा ड्रेस गाननानै अबे नाम्बारजों बेसेबां टाइमाव अबे समाव दादागिरि खालायनानै सोरखौ सिगाव खालायदोंमोन बिनि माखासे डिटेल्सखौ बिनो हानाय जानांगोन माखासे काउन्टार होनो हानाय जानांगोन जेरैबायदि बाथा सारनि सायाव बेबायदि सेक्सन लागायनाया सोरबा बिथांनि सायाव कमप्लेनार थानांगोन आरो जाय कमप्लेनारा जाय बाथा सारनि कमप्लेन होजानाय सोरबा सिगिसुग खालायजानाय बिथांमोना मोजाङै मोनफ्रोमबो बिथांनि माखासे खुगानि भइस खैथायाव अबे समाव माबायदि खोथा बुंदोंमोन अबे नाम्बारजों साबैसे लोगो फैनानै बेफोरनि माखासे मोजां जाय बिथांनि सायाव केस होग्रा बिथांमोनाबो मोजाङै माखासे हाखि बायदि नांगोन आरो जाय बाथा सारनि उकिल बिथाङाबो एकदम स्ट्रं जानांगोन जाहाथे फासयफिनै दिनै सेक्सनखौ थिखांदों बिथांमोना टाइम टेबोल बिथांमोना माखासे ड्रेस पार्टिनि खैथायाव बेसे टाइमाव बेफोरनि माखासे डिटेल्सखौ बाथा सारनि जाय उकिला स्ट्रंलि माखासे काउन्टार होनो हानाय जानांगोन बाथा सारखौ उदां खालायनो थाखाय दा जों नुदों जायफोर उकिलफ्रा माखासे जेरैबायदि कर्ट कासारियाव माखासे खुगा बेखेवनांगौ बेबायदि जों खुगा बेखेवालासिनो थानायखौ नुबोदों जायफोर एक्स एन बिनि केस लाग्रा बिथांमोना स्ट्रं जानांगोन खैथायाव अबे समाव माबायदि ड्रेस गाननानै अबे टाइमाव सोरखौ दम होदोंमोन अबे टाइमाव थांनानै सिगिसुग खालायदोंमोन बेफोरखौ मोजाङै स्पष्ट जाय उकिला स्ट्रंलि माखासे खोथाफोरखौ बुंनो हानाय जानांगोन नाथाय जों दिनै माखासे उकिलफोरखौ नुदों जायफोर एक्स एन बिनि केस लाग्रा बिथांमोना कर्ट कासाराव थांनानै माखासे जेरैबायदि काउन्टार होनांगौ बेबायदि होआलासिनो बिथांमोना समखौल' खाथायनाय जों नुगासिनो बेखिनि आं भिडिअ लाबोदोंमोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोबा आखाइ खबजोबनानै साफ्रोमबो ल'नि सारमोननि खाथियाव आं निमाहा बियो।